खुलुमबाय दिनै 13 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि फालांगियारि बिथिङाव खहाया रोखा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। बृष राशि सोमोन्दोनि साना अननायजों बुंफबनाय जागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि फालांगियारि बिथिङाव एसे सांग्रां जा। रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि आजै आजौनि फालांगियाव मुलाम्फा जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। सिंह राशि फालांगिया मोजाङै सोलिगोन आरो आयनि फुंखाफोरा बांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि फालांगियाव बेरेखाफोरा गाज्रि खालामनो नाजागोन। सांग्रां था। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। तुला राशि फालांगियाव रांखावरि मुलाम्फा जानायनि आबुं सम्भावना दं। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि फालांगियाव मुलाम्फा गोनां थासारि थागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि जेबो मुलाम्फा जानाय नङा। फालांगिया मोजाङै सोलिगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि फालांगिनि थाखाय साना साबजाथाव। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि रां थिसननो थाखाय नेनांगोन नङाब्ला खहाया रोखा जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मीन राशि फालांगियाव हरखाब जाफुंसारनायनि सम्भावना दं। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। दिनै राशिफोरनि एसेनोसै गोजोन्थों।